एसे सम कमेन्ट्स फैलायदो लोगोफोर दान्दिसे लाइभआव फैलायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर लाइभ भिडिअ इन्टारेस्ट थानायफ्रा लाइभआव फैदोलाय दान्दिसे लाइभ स्ट्रिम हाय हेल' लोगोफोर माबोरै दङ आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौना बोथोरा बिराद गरम बे साननैसोआहाय आङो लाइभ भिडिअ लानानै फैनाय जालायबाय गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन एसे कानेक्ट खालामदोलाय आरोना थ' लाइभआव फैदो दान्दिसे मोजां गाज्रि सावरायदिनि कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' लाइभ भिडिअ लाइभ कानेक्ट खालामनो हागोन लाइभआव लाइभ भिडिअ लोगोफोर लाइभ हाय हेल' दान्दिसे लाइभ भिडिअ फैनाय जालायबाय हेल' लोगोफोर लाइभ भिडिअ लाइभ बेस्थ' जाजोब्बाय जानांगौ लाइभआव दान्दिसे फैदो लाइभ भिडिअ हाय हेल' लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे लाइभ भिडिअ नै लाइभ बोथोरा बिराद गरम थेवबो आङो लाइभ भिडिअ लानानै फैलायबाय दिनै हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स हाय हेल' लाइभआव दान्दिसे फैलायबाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स दान्दिसे लाइभआव फैलायबाय हेल' लाइभ कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर एसे हाय हेल' लाइभ भिडिअ लाइभ कमेन्ट्स खालाम लोगोफोर आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हाय हेल' दान्दिसे लाइभ भिडिअ फैलायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स लाइभआव फैदो कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स हाय हेल' लाइभआव दान्दिसे लोगोफोर लाइभआव कमेन्ट्स खालामहरदो आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स हाय हेल' लाइभ कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' लोगोफोर लाइभ भिडिअ दान्दिसे फैलायबाय
कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय कमेन्ट्स हाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हरदो मोजां गाज्रि सावरायनो होननानै नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय लोगोफोर एसे कमेन्ट बक्सआव फैदो तो लिरनो हागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय हाय हेलौ कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्सखौ एसे खुलिहरदो लोगोफोर हाय हेलौ मोजां गाज्रि सावरायनो होननानै दिनैहाय नैबे लाइभ भिडिअखौ आं लानानै फैनाय जालायबाय लिरनो हागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय तो कमेन्ट्स लिरहरदो लाइभ भिडिअ लाइभ लोगोफोर कमेन्ट्स लिरनो हागोन तो आं रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट्स खालाम हरदो एसे कमेन्ट्स हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हरदो हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो नोंथांमोना कमेन्ट्स लिरनो हागोन एसे कमेन्ट्स लिरहरदो लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट्स खालाम हरदो लाइभआव दान्दिसे फैनाय जालायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट बक्सआव फै कमेन्ट बक्सआव फैदो एसे हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स खालाम हरदो एसे कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर कमेन्ट बक्सआव फै हाय हेलौ कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्स हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो एसे मोजां गाज्रि सावरायदिनि कमेन्ट बक्सआव फै हाय लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्सआव हेलौ कमेन्ट्सआव फैदो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन एसे कमेन्ट्स खालाम हरदो हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स दान्दिसे आङो लाइभआव फैनाय जालायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला हेलौ हाय लोगोफोर कमेन्ट बक्सआव फै कमेन्ट खालामनो हागोन हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स खालाम हरदो हाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हर कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर आङो एसे रिप्लाइ खालामनो नाजागोन कमेन्ट्स खालाम हरदो हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स खालाम हरदो हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स लिरनो हागोन तो कमेन्ट बक्सआव फैनो हागोन हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम हरदो नोंथांमोना नुसनदोंब्ला कमेन्ट बक्सआव लोगोफोर कमेन्ट बक्सआव फै कमेन्ट बक्सआव लिरनो हागोन नोंथांमोनाहाय 24 घन्टा खुला कमेन्ट बक्सआ
लिरनो हागोन लोगोफोर नोंथांमोना मा लिरनो गोसो हाय हेल' कमेन्ट बक्सआव आं रिप्लाइ खालामनो नाजागोन थ' लोगोफोर कानेक्ट खालामदो हाय हेल' कमेन्ट बक्सआव फैदो लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन हाय हेल' कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स लिरहरनो हागोन नोंथांमोनाहाय हेल' लोगोफोर हाय हेल' कमेन्ट बक्सआव फै कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन लाइभ फैनाय जालायबाय आङो दिनैहाय थ' मोजां गाज्रि सावरायनो होननानै नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' कमेन्ट बक्स लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन कमेन्ट लोगोफोर कमेन्ट बक्सआव हाय हेल' कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्सआव नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो आङो रिप्लाइ होगोन थ' लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो हाय हेल' कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन लोगोफोर हेल' लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो हाय हेल' कमेन्ट बक्स लोगोफोर कमेन्ट कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोनाहाय हाय हेल' कमेन्ट बक्सआव हेल' लोगोफोर एसे कमेन्ट लिरहरदो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो एसे कमेन्ट नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला एसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट खालामनो हागोन आरोना थ' कमेन्ट बक्सआव फैदो थ' गोसो गैयैफ्रा लाइभआव कानेक्ट खालामाबाबो जागोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो कमेन्ट्स लिरनो हागोन नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स लिरहरदो हाय हेल' कमेन्ट बक्स लोगोफोर कमेन्ट बक्स हाय हेल' कमेन्ट बक्सआव कानेक्ट खालामदो एसे रायलायहरदिनि मोजां गाज्रि थ' एसे लिरहरदो लोगोफोर कमेन्ट बक्सआव हाय हेल' कमेन्ट बक्सआव लोगोफोर कमेन्ट बक्सआव गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन लोगोफोर थ' कमेन्ट खालामनो हागोन कमेन्ट बक्सआव हाय हेल' कमेन्ट बक्सआव फैदो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय लाइभ भिडिअ कमेन्ट्स खालामहरदो एसे नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' एसे कमेन्ट्स लिरहरदो कमेन्ट लिरनो हागोन लोगोफोर
लाइव भिडिअ फैनाय जालायबाय एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय थ' गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामब्लानो जाबाय आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना कमेन्ट बक्सआव एसे कमेन्ट लिरहरदो लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो एसे कमेन्टखौ लिरनो दाबाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन हाय हेल' लाइभआव दान्दिसे फैनाय जालायबाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो हाय हेल' लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहर कमेन्ट लाइभआव फैनाय जालायबाय दिनैहाय थ' एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स कमेन्ट बक्सआव फैदो हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन आरोना जायफ्रा गोसो कानेक्ट खालामनो हागोन कमेन्ट लिरनो हागोन हेल' लोगोफोर लाइभआव दान्दिसे फैनाय जाबाय दिनैहाय कमेन्ट बक्सआव गोसो थानायफ्रा कमेन्ट लिरहरदो हाय हेल' लाइभआव फैदो दान्दिसे लाइभआव लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स लिरनो हागोन कमेन्ट्स लिरनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स लिरहरदो एसे कमेन्ट्स हाय हेल' लाइभआव दान्दिसे फैनाय जालायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स होनानै गालांदो कमेन्ट्स लाइभ भिडिअ दान्दिसे लानानै फैनाय जालायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन लाइभ भिडिअ लोगोफोर लाइभ भिडिअ हाय हेल' कमेन्ट्स लिरनो हागोन नोंथांमोना कमेन्ट्स लिरहरदो एसे लाइभ भिडिअ हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफोरा गोसो थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन कमेन्ट्स लिरनो दाबाव नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंबा एसे कमेन्ट्स होनानै गालांदो हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना लाइभआव दान्दिसे फैनाय जाबाय हाय हेल' कमेन्ट्स खालामहरनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स लाइभ भिडिअ कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो एसे फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन लोगोफोर जायफ्रा गोसो थानाय फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोना हेल' लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे
comments खालामनो हागोन comments hi hello लाइभआव दान्दिसे दिनै मोजां गाज्रि सावरायनो होननानै नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरनो हागोन कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्सआव फैदो लोगोफोर सावरायदिनि कमेन्ट्सआव फै जोङो कमेन्ट्सआव सावरायगोन आरोना मोजां गाज्रि लिरनो हायो कमेन्ट बक्सा 24 घन्टा अपेन दङ नै सावरायगोन जोङो कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना जि गोसो लिरनो हागोन लाइभआव फैदो हाय हेल' कमेन्ट बक्सआव फै सावरायगोन मोजां गाज्रि कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स नोंथांमोना कमेन्ट्स खालामाबा आंबो उन्दुनोसो ओंखारसिगोन दा एसे कमेन्ट्स खालामहरदो मोजां गाज्रि सावरायदिनि कमेन्ट्सखौ लिरहरदो नङाबा दा उन्दुलांनोसो ओंखारगोन कमेन्ट्स लिरहर लोगोफोर सावरायदिनि मोजां गाज्रि कमेन्ट्स खालामहर जायफोरा नुसनगोन बा नुसनदों एसे कमेन्ट्स लिरनानै गालांदो लाइभआव लोगोफोर गरम बोथोरा ना बिराद लाइभआव लोगोफोर लाइभआव कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' कमेन्ट्सआव फै कमेन्ट्सआव फै लोगोफोर एसे सावरायदिनि मोजां गाज्रि कमेन्ट बक्सआव फैनो हागोन कमेन्ट बक्सआ आंनियाव अपेनखा लाइभआव फैदो दान्दिसे सावरायदिनि मोजां गाज्रि हेल' लोगोफोर कमेन्ट्सआव फै कमेन्ट्स हागोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्सआव कमेन्ट्स खालामहरदो हेल' हाय कमेन्ट्सआव लिरहरनो हागोन लोगोफोर एसे लिरहरदो कमेन्ट बक्सआवहाय लाइभआव फैनाय जालायबाय कमेन्ट बक्सआव फै कमेन्ट बक्सआव आंहा एनि टाइम कमेन्ट बक्सआव अपेन दंखायो लिरहरनो हागोन कमेन्ट बक्सआव नोंथांमोना मा गोसो बेखौनो लिरनो हागोन आरोना फैदो सावरायदिनि कमेन्ट बक्सआवहाय मोजां गाज्रि सावरायदिनि फैदो लाइभ भिडिअ लानानै फैनाय जादों दिनैहाय कमेन्ट बक्स लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव एसे लिरहरदो हाय हेल' कमेन्ट बक्सआव
comments खालामनो दाबाव comments खालामनो दाबाव एसे comments खालामहरदो लोगोफोर hi hello comments comment boxआव फैदो एसे hello लोगोफोर comment boxआव फैदो comment boxआवहाय नोंथांमोना comments खालामनो हागोन hello hi hello comments खालामहरदो लोगोफोर comments खालामदो comments hi hello लोगोफोर एसे comments खालामहरदो comment boxआव comment खालामनो दाबाव लोगोफोर लाइभ भिडिअ लानानै फैनाय जालायबाय दिनैहाय comment boxआव comment लिरहरदो hello लोगोफोर comment boxआव comment लिरदो एसे सावरायदिनि मोजां गाज्रि एसे comments होनानै गालांदो आरोना hi hello comment boxआव लोगोफोर comment boxआव फैनो हागोन hello लोगोफोर comment boxआव गोसो थानायफ्रा comment लिरनो हागोन लाइभआव दान्दिसे फैलायबाय दिनैहाय hi hello comment boxआव comment खालामनो दाबाव लोगोफोर comments लिरहरदो comments hi hello comments खालामहरदो लाइभआव दान्दिसे फैनाय जाबाय comments खालामनो दाबाव नोंथांमोना comments hi hello comments खालामहरदो लोगोफोर comments जायफोरा गोसो थानाय कानेक्ट खालामनो हागोन लाइभआवहाय गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांदो आरो सोरबाफोर नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला comments फिसाब्लाबो होनानै गालांदो hi hello comment boxआव फैनो हागोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय comment boxआव फैनो हागोन लोगोफोर comment boxआव फैनो हागोन comments लोगोफोर comments hi hello comment boxआव comment खालामहरदो एसे लाइभआव दान्दिसे फैनाय जाबाय comment boxआव comment खालामनो हागोन नोंथांमोनाहाय hello लोगोफोर comment boxआव comment खालामनो हागोन comment boxआव एसे comments खालामहरदो comment boxआव comment खालामनो हागोन नोंथांमोनाहाय hello hi लोगोफोर comment boxआव comment लिरनो हागोन comment hi hello जायफ्रा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामदो आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालाम आरो ओंखारलां comment boxआव comment खालामनो दाबाव
कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट्स लिरहरदो कमेन्ट बक्सआवहाय हाय हेलो लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट बेसेबां जिरायनानै थाबावनो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट बेबायदि गैया तो कमेन्टफोर थायोब्ला आं एसे रिप्लाइ खालामनो नाजागौमोन दा बेखायनो बारा गोलाव खालामबाय थानो सानासै आरो जिरायबाय थानोबो सानासै आरोना तो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरोब्ला तो आं एसे दसे सम मोजां गाज्रि सावरायनो सानदोंमोन नैबे लाइव भिडिअनि गेजेरजों तो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन नोंथांमोनाहाय गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना तो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना तो लाइभआव फैदो लोगोफोर हाय हेलो लाइभआव दान्दिसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलो लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामहरदो लाइभआव दान्दिसे फैनाय जाबाय दिनैहाय कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना हाय हेलो कमेन्ट्स हाय हेलो लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो लाइभआव दान्दिसे कमेन्ट्स खालामनो हागोन हेलो लोगोफोर लाइभआव फैनाय जालायबाय कमेन्ट्स खालामहरदो बिराद गरम बोथोरा ना बे साननैसोआ गरमानो जासिगोन आरो गोजां बोथोर फैनोसै बार गैथारला लाइभआव दान्दिसे हाय हेलो लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन तो जायफोरा गोसो लाइभ स्ट्रिमाव फैनो हागोन लाइभ भिडिअ उन्दुनो ओंखारलायबायलै उन्दुनो ओंखारबाय सानथिं बाथिं फाग्ला बिदि जायो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स लाइभ भिडिअ कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलो लोगोफोर लाइभआव दान्दिसे फैदो आं एसे समोसा जानोसै समोसा सोर मोजां मोनो लोगोफोर नै समोसा जानोसै आं एसे नै
samosa super आं सिंग्रा जागासिनो दे एसेनो लुबैनाङा नोंथांमोनाबो मोजां मोनो जानांगौ बे सिंग्राखौ खिन्थाहरदो एसे कमेन्ट बक्सआव सोर सोर सिंग्रा जानो मोजां मोनो आं हले बिराद मोजां मोनो बेखौ सम'सा बरिया सम'सा जागासिनो आं माथो खालामबावनो सिंग्राखौनो एसे सावसुबबाय थानोसै लाइभ भिडिअ सिंग्राखौनो जाबाय एसे गोथाव बरियाखा सिंग्रा जाबाय आं एसे टेस्टी सिंग्राया बिराद जाबाय बा सिंग्रा जाबाय आं एसे टेस्टी लाइभआव फैदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन जायफ्रा गोसो थानाय कानेक्ट खालामनो हागोन लाइभआव कमेन्ट्स हाय हेल' लाइभआव एसे फैदो कमेन्ट्स खालामहरदो सिंग्रा थरसे जाबाय आं
बरियाखा बिराद टेस्टि हाय हेल' लाइभआव फैदो लोगोफोर लाइभआव हाय हेल' लाइभ भिडिअ लाइभआव फैदो लाइभआव बिदिब्ला लोगोफोर गोलाव खालामला दिनैनि लाइभखौ बेसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जेबो कमेन्ट्सबो गैया थ' दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन आङो फैनो सेस्था खालामलायगोन आरोना लाइभ बेबायदिनो दोनथ'बाय बाय बाय